नोंसोर मिथिगौना लोगोफोर, दिनैनि समावबो जोंनि समाजाव खायफा खायफानि नखराव जेब्ला फिसा हिनजाव जोनोम लायो अब्ला दुखु जायो। जोंनि गामि ओनसोलनि सुबुंफोरा जायनि नखराव फिसा हौवा गैयालासे फिसा हिनजावल' जोनोम लायो, बे नखरखौ खाफाल गैजायि होननायबो जों नुनो मोननाय जायो। लोगोफोर, रामायण आरो महाभारतजों सोमोन्दो थानाय बे बाथ्राखौ मिथिनो लुबैदोंब्ला भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबानो जाबाय आरो बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौबो थुनानै गालां। लोगोफोर, आं नोंथांमोननो फोरमायलांनो नाजागोन माबायदि नखराव इसोरा फिसा हिनजावखौ जोनोम हरो। नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायनायनि उनाव एसेब्लाबो बुजिगोन। सानसेखालिनि बाथ्रा, जेब्ला श्री कृष्णआ बिफां सायायाव जिरायनानै दंमोन, अब्ला अर्जुना बेनि खाथियाव थांनानै सोङो, हे माधब, आं नोंनाव मोनसे खोथा सोंनो लुबैदों। अब्ला श्री कृष्णआ बुङो, बुं अर्जुन, मा बाथ्रा सोंनो? अब्ला अर्जुना बुङो, हे माधब, माबायदि नखराव फिसा हिनजावा जोनोम मोननाय जायो? अब्ला श्री कृष्णआ फिनो, हे अर्जुन, फिसा हिनजावा बेबायदि नखरावसो जोनोम मोनो जायनि नखरा भाग्यसालि, जायनि बिमा बिफाया मोजां कर्म मावनानै थांनाय जोनोमाव गोबां दुखु खस्थ' सहायनानै पुण्य मोनबोनाय। बेबायदि बिमा बिफानि नखरावसो इसोरा फिसा हिनजावखौ बिमा लक्ष्मीनि रुपाव जोनोम हरनाय जायो। हे अर्जुन, गोबां मानसिफोरा सानो फिसा हिनजावा बिमा बिफानि नखरनि जेंसि होनना, नाथाय बिसोरनि बेबायदि साननाया गोरोन्थि। जेब्ला फिसा हिनजावा रावनिबो नखराव जोनोम जाफैया, अब्ला बे बुहुमा अरायनि थाखाय जोबस्रांगोन। फिसा हिनजावखौ बेबायदि नखरावसो जोनोम हरनाय जायो जेराव बिमा माइनावा सायख'यो, मानोना संसारनि गासै दुखु खस्थ'खौ मात्र फिसा हिनजावासो सहायनो हानाय गुन थायो। मानोना 9 दान गावनि दुखु खस्थ' नेवसिनानै सासे आइजो माहारिया गोरबोनि गथ'खौ जोनोम होयो आरो बेखौ फेदेरो फोलावो। लोगोफोर, नोंथांमोनाबो हमदांनो हादोंना आफा श्री कृष्ण बुंनाय रावा सैथोना नंखाय? जोंनि समाजनि खायफाया बेखौबो बुङो जे जायनि नखराव फिसा हिनजाव जोनोम लायो, बे नखरा सोरगोफुरिजों समान जायो होनना। लोगोफोर, हौवा माहारियाथ' गंसे नखरखौल'सो सोरां होयो, नाथाय आइजो माहारिया गंनै नखरखौ सोरां होयो। जेब्ला बिमा बिफानि नखराव थायो, अब्ला बिमा बिफानिबो नियम खान्थि फालिबोयो आरो जेब्ला हाबा जायो, अब्ला बिहाव बिखुनजोनि नखरावबो गियान खान्थि मानिनानै संसार दैदेनो। लोगोफोर, नोंथांमोननि गोसोआवबो फिसा हिनजावखौ लानानै मायबाफोर गाज्रि साननाय दंब्ला बेखौ ज्राब गार, मानोना फिसा हिनजावा बिमा माइनावनि महर। नोंसोर साननो नाङा जे हिनजाव फिसाखौ लेखा फरा फरायहोनानै मा लाब, बेखौ थाब हाबा हरनांगौ। लोगोफोर, सासे गथ'नियाव गोबां सिमां थायो। बिमा बिफाया गावनि गथ'नि साननाय हनायखौ बुजिनो नाजानांगौ। खायफा सासे हिनजाव गथ'आबो गेदेर गेदेर मिजिं सुजुयो, जायखौ समनि फाखनाव आद्रा दोननो गोनांबो जायो। सासे हौवा गथ'निख्रुइ सासे हिनजाव गथ'आसो बांसिन बिमा बिफानि दुखु खस्थ'खौ हमदां रोंसिनो आरो अरायबो नखरखौ खुसियाव दोननो नाजायो। लोगोफोर, रामायणाव बुंनाय दङ, फिसा हिनजावा बिफानि खर'नि जेंसि नङा। हिनजाव गथ'आ खालि बिमा बिफानि खाफालखौ खेवनो आरो नखराव गोजोन लाबोनो थाखायसो जोनोम लायो। मोनसे सल'बाथानि बायदिब्ला, सानसेखालि जेब्ला मदन आरो जगत मुंनि सानै लोगोआ लामायाव लोगो मोनना रायज्लायो, अब्ला मदना जगतखौ नखरनि हाल साल सोंनायाव जगतआ मदननि सिगाङाव बुङो, हे मदन, आंहा जोबोर खुसि, मानोना आंहा सानै फिसा हौवा मोनबाय, आंहा जेबो सिन्था गैला। बेबायदि बुंना जगतआ मदनखौ बुङो, आरे मदन भाइ, नोंनालाय साबेसे गथ'फोरा? अब्ला मदना बुङो, आंहा सानै फिसा हिनजाव मोनबाय होनना। अब्ला जगतआ मदनखौ बुङो, आरे भाइ, नोंहा खाफाल गैयालै, बेखायनो नोंनि भाग्यआव जा। बे समाव मदननि दुइसिन फिसाजो जयश्रीयाबो दंफायोमोन। जगतनि बेबायदि रावखौ खोनाना जयश्रीया जगतखौ बुङो, हे आदै, नों मानो बेबायदि बुंदों? हिनजाव गथ'खौ इसोरा खाफाल गोनांनि न'खरावसो जोनोम हरो। इसोरा हिनजाव गथ'खौ सोरबा गोरिबनि न'खराव जोनोम हरा, जायनि न'खरा फिसा हिनजावखौ फिसिनो हाया। इसोरा फिसा हिनजावखौ बेबादि न'खरावसो जोनोम हरो, जाय गोरिब जासेयावबो फिसा हिनजावखौ आलो आलो खांबोयो। जयस्रिनि बेबादि रावखौ खोनाना जगतआ खर' गंग्लायो आरो फिसाजोनि बेबादि रावाव मदनआ गावनि गोसोखौ स्रां मोनफिनो। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो नोंनि जाथि खुरमाफोरनो शेयार खालामलायबानो जाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय।